माबायदि बानायदों नायलाय बे फट'खौ सोर बानायनो सोर थाम्फै दांग्रा बेलाय हा सोर थाम्फै दांग्रा जाखो बेलाय बे थाम्फै दांग्रा बावलासो बियो मानसिया फाग्लासो गोसोथोलायनाया सेन्देल फिथायासो बावसिन जोरो बेयावलाय आंहा मा सिन्था खालामनांगौ दानो मेल्ला ब्रेकआप जानाय सिख्लाफोर जेव जेव मेला फुजाफ्राव बेरायबानो आखायलायलायनाय मोनगोन मावनानै जानो रोंब्ला बिगासे हायावनो बाख्रि बुङो बिहामजो मोजां मोनब्ला मैथा ओंख्रिब्लाबो मिलौलायो नारजि ओंख्रिब्लाबो अमा मेजेम नांलाया सम आरो बोथोर नायनानै हिनजाव गोसोथो साख्रि माव नांनायनि बारा समायना जिरख'नाय रजिखौनो मोनथारगोन दुम दाखालजों हिनजाव लानाया बेसेन गैया